Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय जाबाय स' दिनैनि भिडिअआ दिनैहायथ' 25 डिसेम्बर नैबे भिडिअखौ आं आपल'ड होखालि लेटबो जानो हागौ दायो जोङो थांगासिनो सिटि सेन्टारावहाय माबोरैहाय डेक'रेसनफोरा माबोरै नायनो थांसै ओरैनोथ' गाबोनो जुरुल मोननाव थांगोन 26 जानुवारियावहाय जानुवारि नङा डिसेम्बर गाबोनो थांगोन ओमफ्राय नै नानिबो दङ ओमफ्राय उनथिं टेक्ला आगै अनजना हेपि निउ इयार होनना बुंहरदे खेबसे एडभान्सलि टाटा बाय बाय लइनिया स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो आंनिया माथोआबो थरायना दोङो थ'दो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै बिराद गोजांदों नै दिनै Santa Claus बायदिसो मोनलायलायबाय ना नै दायो मोनफैबाय सिटि सेन्टार बेयावनो हाबगोन जों दा jig gugur nai dekla na yo Merry Christmas ang Santa Claus ni bai bustu garan ko mun be pupuya mahamun go pupuya mahamun no kidaling le Wow, मानसिफोरा नुवाखै आइजों थांना लायनो लिरो इसोरखौ बायदि मा होनो बेसेथो माथो मा खालामबाय थानो एसां मानसि थानायाव बेखायनो जों जानो थाखाय फैबाय आरो जानायावबो ओरैबायदि फुल मानसिफ्रा जायगायानो गैयामोन माबा केला केलि माने नैबेयावनो मोनबाय बेयावनो जनोसै जों गासिबो जानोसै आरोना ओमफ्राय आंथ' डाइटिंआव दंमोन डाइटिं माने एक्चुवेलि डाइटिं नङा फास्टिंआव दंमोन ओमफ्राय नै आंनि बे खाथिनि गथ'आ जि किउटखा रायलाय ओमफ्राय आङो फास्टिंखौनो ब्रेक खालामबाय मा मा जायो नायदो नोंथांमोना नै लावदुमा मायबा बाहैबाय जि मानसि नायनाय नेगासिनो दाबो मोनफैला
जानाया मा होनबाय मा दङ जागा हरदां ओइ जाग्रायाव होनना बुङो ओमफ्राय बाखि अर्डार होनाया मोनफैला बेखायनो बेखौनो लोंनानै थानांसिगोन आरो उपाय गैला ओमफ्राय आंनि माबाखौ बेखौ बेबायदि फल्डिं खालामनानै बेबायदि जानबाथाय काश्मीराव जोमनाय बेसे नुयोना बिराद थान्दा जायगायाव बरफनि जायगायाव समायगौमोन ना बिदि माबानाया बिदि गानबाथाय दिनै एसे चिट खालामसै आरोना फास्टिंखौ आङो दिनै मा जानो नागिरदों दसा जानो बिराद मोजां मोनो दसा बिराद पनिर मसाला दसा बिराद गोथाव मोनो आङो बेखौनो बिहरदोंमोन दाबो ओमफ्राय टिक्ला दाबो लाबोआ Tamam टेस्टिमोनलै tamam टेस्टिमोन दसाया पनिर मसाला दसाया ओमफ्राय ना मा होनो नोंथांमोना आं सानदोंमोन आरो 25 डिसेम्बराव माने क्रिसमास दिनावनो आं जोंनि बे प्लास्टिकनि गलाब बिबार होनायखौ रिलिज होनो थाखाय खिन्थु हानाय नंला आरोना बयबो बिजि थाबायना बेखायनो 26आवबो होनो सानदोंमोन आं 26आवबो जाहैनाय नंला 27आवहाय होगोन ओमफ्राय नायलाय लावजुमा इमान गिदिर गिदिरै जादों आं बुंदों ना डिजाइना होननानै ओमफ्राय लायनो बै इउटुबाव देखायोना ASMR बै माबानियालै बे साउन्डल' जानायनिया बिदि बेफोरावहाय गिदिर गिदिर जानाय देखायो ग्लुब ग्लुब सोनाय दावदै दैसेखौ ग्लुब ग्लुब सोनाय बेखायनो नङा बिदि जाबासो मोजां नुयोलै नायनायाव हाजारलायबावो आरो ओमफ्राय बेखायनो जाना देखायदोंमोन ओरैनो जोङो बिदि जाया खिन्थु नोंथांमोननो देखायनो थाखायसो जादों दे माम गोथाव मोनो खिन्थु गोथाव मोना बिराद गोथाव ना ओमफ्राय नै जोंना KFCनि चिकेन लेग ओमफ्राय चिकेन विंग्सआ मोनफैबाय दिनै आं पिस मोनसे जानायसै पिस मोननैखौनो जाबाय आं उनावहाय माने मा होनबावनो आरो आं थानोनो हायासै नुनानै बेलेगफोरा माबायसा थानो हायो जे उपाय गैया आरो ओमफ्राय इसोरबो तामाम जाबाय नै जा बेखौ बख'ना हरलाय आंनो बेखौ बख'नानै हायाखै बाला नै बुंबायसो ओरैबायदि मानसि बुरजामोन दायो जों थांनोसै आं दिनैयो आंनि डाइटिंखौ मा होनो फास्टिं एक्चुअलि डाइटिं नङा आंनि फास्टिं खालामनायावहा आं एसे चिट खालामबाय दिनैजों आं थगायाखै आं दिनैजों सानथाम चिट खालामनाय जाबाय आरो सानथाम मेरि
Christmas everyone and advancedly Happy New Year. नै दायो रावबोआनो गैला जों दायो थांनोसै. दिनैनि जा स्पेशल दिन नालाय बे दिना जाहैबाय 25 डिसेम्बर जायखौ खृष्टान धोरोम सिबियारिफोरा मोनसे गोथार सान हिसाबै फालियो. ओमफ्राय बेयावहा जेनेबा जेबो हिन्दु खृष्टान मुस्लिम जेबो सानलायलायनाङा आरोना. इभेन आंबो सासे हिन्दु सिबियारि हिन्दु ब्रह्म धोरोम सिबियारि अब्लाबो माने आङो जायखिनि आंनि भिउवार्सफोर दङ खृष्टान सिबियारि बिथांमोनखौ आङो मेरि ख्रिस्टमास होननानै बुङो आरो गासैबो भगबानानो एखे. नै जि बरिया बरिया ड्रेस ना बे ड्रेसखौ सोरबा जुदि आंनो बायनानै हरनायमोनबा सान्ता क्ल'सआनो जुदि गिफ्ट हरनायमोनबा आंखौ माबानि ख्रिस्टमासनि दिनैथ' ख्रिस्टमासबोखा नालाय जि मोजांथारमोन ना. बै निउड कालारखौ साबसिन नुदों आं इयावहा नायदे. नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव बुंहरबानो जाबाय दे अबे गांसेया मोजांसिन. आंथ' बै जिंथारनि निउड कालारखौ मोजांथार नुदों आरोना.